भिडिअखौ जोबजासिम नाय गुस मोनजादों आङो फैसा मोनजादों हुआ गोदान लागो लाहानि मोनसे साइड जानानै आं भिडिअ बानायदोंमोन बिथांमोना आंखौ भिडिअ बानायनो हरदों फैसा होनानै थ बेसेबां फैसा होदों बिथांमोना बे भिडिअखौ बानायनायनि थाखाय बयबो मिथिनो लुगैदों कमेन्ट खालामदों आंनाव बेसेबां फैसा होखो हुआ गोदान लागो लाहा नोंनो बे भिडिअखौ बानायनायनि थाखाय थ आङो खिथागोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलांबानो जाबाय आं खिथालांगासिनो फारि फारि आरो आं फंनैसो बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामगोन बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै बुजिना लाबानो जाबाय बिनि सिगाङावनो आङो नोंथांमोननो मोनसे हिन्जाव गोदाननि मेहेन्दी फुननाय भिडिअ शेयार खालामनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय हिन्जावखौ आरो समायदोंना समायाखैमोन हाबायाव बेखौबो कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आरो हाबा दिनाव हिन्जाव गोदाना मोसादोंना मोसायाखैमोन आरो हिन्जाव गोदाना खुसि नंगौना नङामोन बेखौबो नोंथांमोना जुदि भिडिअफोरखौ नुदोंबाथाय मिथिखागोन थ कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय आरोना बे भिडिअखौ नायना लाग्रो हिन्जाव गोदाननिखौ दानिया मिथिनानै लादो आं गुसखौ बेसे मोनजाखो आं मोनसे बाथ्रा बुंनि हौवा गोदाननि न'निफ्राय हाबानि 6 दिननि उनाव सोर खारदोंमोन हिन्जाव गोदाना खारदोंना खाराखैमोन होमबा पाब्लिकनि नोजोराव सोर दायनिगिरि जाखो हिन्जाव गोदाना ना हौवा गोदाना हाबानि 6 दिननि उनावनो नोङो इसेबां खारनो हालायनाय नोंनाव इसेबां हिम्मत हो होमबा गोरोन्थिया सोरनि हिन्जाव गोदाननि ना हौवा गोदाननि हिन्जाव गोदाननिसो जागोन ना बेथ' पाब्लिकनि नोजोरावथ' हिन्जाव गोदानानो गोलैखागोन ना जुदि हौवाया जुमाय फाग्ला मोनबा हौवाया जुदि एसेबां जुदि गाज्रि मोनबा थ' नोङो न'खराव खिन्थामोन नोंहा एसेबां सिरि सिरि ब्लड खारलायनाय आरो इयो खारदोंबो खारदों सोरजों खारदों मिथिगौ ना न'आवबो खाराखै आरो खुरमा बाय बाहागि जाथि खुरमा रावनावबो खाराखै बियो गावनि गोसथोनाय हौवाजों खारदों मिथिबाय रायजोफोर गोसथोनाय हौवाजों खारदों बियो जुदि इसेबां जुदि मोजां मानसिमोनबा इयो गोसथोनाय हौवाजों खारालासिनो इयो न'फोराव खुरमा बाहाय बाहागि सोरनावबाफोर खारनानै थाहैगौमोन मिथिगौ ना बेनो हौवा नांगौ बेलेग हौवा नांगौ बिनि थाखायनो बियो खारदों आरोना आरो खोनानो मोनबावदों सिगांबो हाबा जाखानाय 6 मासनि उनाव बियो खारबोफिनदों आरो दा सोर हौवाजों थांदों इयो बोराय होननानै बे हौवाखौ बासिबोदों ओमफ्राय दा आरो बोराय हौवाजों दङ बियो गथ' गथाय गोनांखा हिन्जाव खारनाय ना थैनायखौ मिथिला जायखिजाया बिदि गोनांखा मानसिजों बियो थांनानै दंहैयो मिन्थिबाय रायजोफोर उनफोराव जानो हागौ बियो बिनिफ्रायबो माबा मोनसे प्रब्लेम मोनबा फैनानै न'आव खारनानै थाफैफिननानै बियो बुंगोन आङो लोगोफोरनाव सोरनावबा थांना थाहैदोंमोन हौवाजों गैयामोन बेफोरबायदि थगायग्रा मानसिफोरा खोथा सोलायनो रोंग्रा मानसिफोरा मिनिटाव खोथा सोलायनो थाखाय सम नाङा दै रायजोफोर मिथिगौ ना आरो बेयावनो नोंथांमोना गुस मोनजानायनि बाथ्रा बुंदों रावनिबो थाइसेबो जेबो गुस मोनजायाखै ससियेल मिडियायाव नोंसोरनो गोरोन्थिफोरखौ देखायना लायो आरो आं मोनसे बाथ्रा बुंनि नोंथांमोना पाब्लिकआ मालायनि भिडिअ दालाबोसै कमेन्ट हरो मालायनि भिडिअ बेफोर भिडिअखौ जुदि इउटुबारफोरा भिडिअ बानायनानै फोसावाबा नोंसोरो बोरै मिथिगोन इदि समाजाव गुबुंले खायफा खामानि मावबाय थानायखौ बोरै मिथिगोन भिडिअ बानायनानै जुदि शेयार खालामाबा आरो दाख्लै बै सेलेनाव हमजानाय बर' सिख्लाफोरा जुदि भिडिअ बानायना होआबा इसोरखौ सोर मिथिगौमोन बेफोरबायदि खामानि मावो गाज्रि खामानि मावो होननानै नोंसोरो नुगौमोन हा जों भिडिअ बानायनायखायसो नोंसोरो नुयो बेफोरबायदि दा अबेबा गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरखौ नंगौना नङा हो माखौ इसेबां नोंसोरो खायफाल' दङलै मिथिगौ ना मोजां मोनग्रा बांसिनानो थायो खायफा आं कमेन्ट देखायनो दै मा कमेन्ट हरदों नायलाय साफा सानै मानसिया आंनो सासेया होनदों आंखौ इसेबां बिनि खिथाव अर नांदों बाबरे बाब इनि मा जायोथाय बे हिन्जाव गोदाननि न'खरनि माबाफोर जायो खोमा आङो होनदों हिन्जाव गोदाननिबो साइड जानानै भिडिअखौ बानायाखै हौवा गोदाननिबो साइड जानानै भिडिअखौ बानायाखै गेजेराव आङो जि गोरोन्थिखौ नुदोंमोन बेखौ आङो भिडिअ बानायदोंमोन फंनैसो बाथ्रा शेयार खालामदोंमोन बेयावनो साफा सानै मानसिफोरा बा गुस मोनजाबाय फैसा मोनजाबाय हौवा गोदान लागो लाहानि आंनाव ना नाम्बार दं
ना सोरजोंबा आङो रायलायो ना सोरजोंबा कन्टेक्ट दङ आङो मानसिफोर जेरै भिडिअखौ शेयार खालामदों आंबो इफोरबायदिनो भिडिअखौ बानायदों मिथिबाय बुरबका नोंसोरसो मिथिगौ ना एसेबां जाम्बा नोंसोरो एसेबां जाम्बि खायफा मानसिफोरा होनदों आरो ना सासेया आंखौ होद बुरबक मा पस्ट होनदों आरो ना बिनि बागै रियेल बाथ्रा मा मिन्थिगौ नोंलाय हा इदि होनदों आरो ना मा मिन्थिगौ नों भिडिअफोराव नुनानै जानला मोनला भिडिअ बानायबाय डाटा होनदों आं हारसिंल' भिडिअ बानायग्राया आं हारसिंल' नामा गोबां इउटुबारफोरखौ नाय मेल्ला इउटुबारफोर दं भिडिअ बानायग्रा बेफोरनि बागै हो जोंना कन्टेन्टआनो बेनोखा इनि थाखायनो जोङो इफोरनि भिडिअखौ बानायो आरो ना सबनाबो इउटुबारफोरना गावबागाव मोनसे कन्टेन्ट थायो सोरनाबा ब्लग भिडिअ बानायनानै हगारनाय कन्टेन्ट थायो सोरनाबा जानायनि कन्टेन्ट थायो सोरनाबा रस भिडिअनि कन्टेन्ट थायो सोरनाबा बेफोरबायदि बिदि मिन्थिबाय मूर्ख ओरैनो न'आव दामफ्लाफ्ला जिराय थास्लायस्लाय माबा मोनसे खामानि माव बै जाम्बा जाम्बिफोरखौ खायफाखौ होनदों दे आङो ओमफ्राय आरो होनबावदों फैसा मोनजाबाय नामा नोंबो होनदों रावनिबो थाइसेबो फैसा मोनजायाखै आङो मिथिगौ आरो आङो फैसा जानानै घुस जानानै सैथो बाथ्राखौ नंखाय खालामनानै रायजोफोरनि सिगाङाव फोसावगोन बेखौ आंखौ मालाबाबो दासान बेफोरबायदि आं मालाबाबो खालामा आं फैसानि एसेबां लुबैया मानसि नङा मिथिबाय बेखौ मिन्थिना लाबानो जाबाय आरो सासे हिन्जाव मानसि होनदों दानि समाव गामियाव उन्दै बैसोआव हाबा जानाय गैला मा बुखिला बायदों गैमारा उन्दै समाव हाबा जानाय फैलाय आं देखायना होनो हायोबा नों मा होगोन दा जेसेबां बादा होयो एसेनो हाबाया बांसिन जादों उन्दै बैसोआवनो नायनो नोङो हो फै आं देखायनि आंनि खाथियाव फै नायनोबा आरो सिख्लानि बैसोखौ लानानै मानसिफोरा गोबां दाउट जादों सिख्लानि बैसोआ 22 बोसोर जाबायनो मिथिबायना रायजोफोर आरो बिनि बिमा बिफायानो खिथादोंनो 22 बोसोर जाबाय बियो होननानै बिमा बिफाया थगायगोन नामा गावनि फिसाखौ बिमा बिफाया जोनोम होनानै बिमा बिफाया बांसिन मिथिगौ ना नोंसोरो बांसिन मिथिगौ 17 बोसोरा बिनि बे माबा मोनसे कार्डआव माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बैसोआ बेना उन्दै जानानै दंनो आरो नायनायावबोथ' बेखौ 17 बोसोरनि नुखाया गिदिरानो नुखायो एसे बुजिनायानो नुखाबाय मानसिखौ 17 बोसोरनि एसेबां गथ' उन्दैया बोरै हरनि गेजेराव हरनि 11टायाव खारदों आङो सिख्लाखौ गाज्रि होननानै सिख्लाखौ एकदमबारे बेनो दायनिगिरिया होननानै आं भिडिअखौ बानायाखै नोंसिनि कमेन्ट माखासेखौ नुनानैसो आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरो सिख्लानि साइडबो जाया आङो सेंग्रानि साइडबो जाया सेंग्रा लाहाजोंबो आंहा कन्टेक्ट गैया सिख्ला लाहाजोंबो कन्टेक्ट गैया खिन्थु सिख्ला लाहाजों आङो एसे मिन्थियो सिख्लानि न'खरनि काहिनि सिख्लानि बाथ्राफोरखौ आङो एसे मिन्थिजोबो आरोना बिसोरनि गामिनि मानसि आंनो खिन्थादों इयाव आङो मिन्थिबायना रायजोफोर आरो सिख्लाया होनबावदों सेंग्राया जुमाय फाग्ला जुमाय लोङै फैयो सिख्लाया गावबो जुमाय फाग्लिखा हायाव जदामब्लेलायनानै हिन्जावफोरजों जुमाय लोङो फुङाव खर' गिदिंनानै सिखारनो हालायै जायो सोरियो बेबो बिदिनोखा सेमसो सेंग्राखौसो बासिदों नोंथांमोनानो सिख्लाखौ बांसिन हिम्मत होदों बैसो उन्दै बियो बैसो उन्दै आङो गावबो दा बुंना लाबाय भिडिअ आङो आंना बैसोआनो 17 बोसोरल' बियो गावबो बुंना लादों बियो जों बर' सिख्ला खायफाफोरखौ फोरोंनायसो जादों जोंनि बर' समाजाव इयो गुबुंले देखायदों एसे बेखौ नोंसोरनि मेलेमाव हाबदोना हाबाखै नुफेरदोंमोन मालाबा बिदि हाबा जानानै 6 दिननि उनाव खारनाय जाखानाङामोन मेगन गैयामोन बेखौ जबरदस्ति बोनानै लाबोदोंमोन उनावसो बियो 45 बोसोरनि होननानै देखायलायखादोंमोननो सिगाङावबो हाबानि सिगाङाव देखायलायनायाव गावसोरनो फसायनानै फैदों होमबा फैखानाङामोन एसेबां गिदिर मोनसे गोरोन्थि मावनानै जोंनि खायफा बर' सिख्लाफोरखौ फोरोंदों गाज्रि लामायाव थांनाय हाबा जानानै 6 दिननि उनाव थांनाय सोरबा आरो हाबा जानानै साननैनि उनाव जुदि गोसो मिलायाबा बेबो खारगोन बेफोरबायदि फोरोंनायसो जायो मिथिगौना बेखौ मिन्थिना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन रायजोफोर आं बांद्रा बुंबाय थाला आं घुसखौ मोनजायाखै आंहा रावजोंबो कन्टेक्ट गैया आङो गावसोरनो शेयार खालामना लाखायो गावसोरनो भिडिअ बानायखायो बिसोरनि गामिनि मानसिफोरानो भिडिअ बानाय शेयार खालामदों बेफोरखौ नुनानै जोंबो नोंथांमोनजों शेयार खालामदों आरो फैसा लानानै आङो गोरोन्थिफोरखौ गोरोन्थि मावनायफोरखौ नंखाय होननानै आङो फोसावा मिथिगौना गोरोन्थिया गोरोन्थिखा बेखौ आं फोसावगोन जेब्लायबो आंना भिडिअआ बेनोखा मिथिबायना बिदिनो फोसावलांबाय थागोन थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर